फैबाय थानाय 15 आगस्टनि उन सिगां बर'नि मोन 14 आफादफोरखौ लानानै फिन जों सावरायफिनो। बड'लेण्ड मोनहां हां सोरबालाय हां हां आयो একত্ৰীকৰণ যদি হৈ যায় মইতো ভালেই পাম, কাৰণ ইয়াত এটা আমাৰ সংঘাত কাজিয়াবিলাক শেষ হৈ যাব। কিন্তু এইটো সময়েহে ক'ব কেনেকুৱা হয়, যে মই বিচাৰিম হোৱাটো ভাল। কিন্তু এতিয়া আমাৰ BPF দলৰ যিটো মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলাৰ ওপৰত গোটেই বস্তু নিৰ্ভৰ কৰি আছে। তেখেতে এই একত্ৰীকৰণটো লৈ পেলাই কি ধাৰণা লৈ আছে, তাতে যদি চৰ্ত আহি যায়, আৰু যিটো চৰ্ত পূৰা কৰিব নোৱাৰে, সেই ধৰণৰ চৰ্ত যদি আহি যায়, তেতিয়া এইটো ক'ৰবা নহয় ক'ৰবা আকৌ বেগাত জন্মিব। কিন্তু মই আশা কৰিছোঁ কৰক, মানে সেই বিবাদত মই নাযাওঁ। তেওঁলোকে ৰাজনীতি ইলেকশ্যন আহিছে যেতিয়া এইবিলাক কথা কাটি হ'ব, মই এই বিবাদত নাযাওঁ। এতিয়া কথাটো হৈছে কি, মই UPPLৰে মানুহ। UPPL যথেষ্ট শক্তিশালী, আৰু UPPL এই নিৰ্বাচনত একক সংখ্যাগৰিষ্ঠতা বা মেজিক নাম্বাৰ পোৱাৰ এটা সক্ষম ক্ষমতা আছে। আমি তাৰ কাৰণে প্ৰস্তুতি চলাই আছোঁ। তাতে যদি হাগ্ৰামাই ভাবে যে আমি একভাৱে খেলিব লাগে, তাত ফৰ্মুলাবিলাক ঠিক কৰি আহিলেই হ'ল। सोमावसारै सारै खुसि खावै खावै बैसोआ आधा बारग'लांबाय। गामि गिदिं गिदिं लेक्सार होदिं होदिं हिनजाव लानो नोंबो बावगारलांबाय। सोमावसारै सारै खुसि खावै खावै बैसोआ आधा बारग'लांबाय। गामि गिदिं गिदिं लेक्सार होदिं होदिं हिनजाव लानो नोंबो बावगारलांबाय। नाथायबा हनै देग्लाय बोसोराव हले खोन्थारगोना गोसोम जा गुफुर जा सोमखोर जा गोमो जा लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं बड'लेण्ड मोनहां हां सोरबालाय हां हां आयौ सोरबालाय हां हां। बर'नि मोननै आन्सलिक रिजनेल शक्तिशाली जे राजखान्थि हान्जा, माने BTC केन्द्रिक BTR केन्द्रिक UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि लेभेलाव जि स्तराव जों रल लानांगौ लादोंमोन। आरो हाग्रामा महिलारि बिथांजोंबो रायलायदों, जाय रायलायनायाव रबिराम नार्जारि, खाम्फा बरगयारि आरो एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारि दङमोन। थ' पजिटिभलि बिथाङाबो बुंदों जे ज'यै आवगायलांनायाव बुजाबुजि खालामनायाव आंहाबो पुर्ण समर्थन दङ, नोंसोर रायलायलांबाय था। आरो मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो जों रायलायदों। बिथांजों रायलायनायाव बिथाङाबो बुंदों जे खौसेथिनि थाखाय आं जेब्लायबो पजिटिभ। बेनिखायनो खेबथाम खेबब्रै दिल्लीयाव, सिलिगुरियाव, हालिगावआव, क'क्राझाराव, गुवाहाटियाव रायलायनाय जादोंमोन। फैयै फैयै नभेम्बर डिसेम्बराव बे रायलायनाया माने थाबथादों। आरो रायलायनाया थाबथानायनि गुबै जाहोना जाहैबाय जे बे रायलायनायाव पजिटिभ मोनसे दृष्टिभंगि लानानै आवगायदोंमोनब्लाबो सिडलि बाइ इलेक्सन फैनायनि उनाव बे इलेक्सनाव बिसायख'थियाव बायदिसिना खोथा बाथ्रा दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे सिटुवेसना एसे नर्मेलाइज जायो, बे रेस्ट्रेन्ट जालायनांगौनि थाखाय जों आपिल खालामदोंमोन। फैयै फैयै दा BTC इलेक्सन फैगासिनो दङ, 1.5-2 मासनि उनावनो जागोन। बे खोथाखौ लानानै पुनर फिन हाग्रामा महिलारि BPFनि आफादगिरिया गावनि माने आपिल खालामदों जे खौसेथिनि जे बाथ्रामोन बेखौ रायलायफिननांगौ। प्रमद बर' बिथाङाबो बुंदों जे खौसेथिखौ खालामनोब्ला, खौसेथि जुदि नांगौब्ला जोङो मोनसे फर्मुला दिहुननांगोन। उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बुंदों, खाम्फा बरगयारि बिथाङाबो बुंदों। बे पजिटिभ नेगेटिभनि गेजेरावबो मोनसे आसाखौ जों दिनैबो नुदों। न' डाउट दान्थे बिदान्थेया दाबो सोलिदों। आर्गुमेन्टफ्रा गावबा गाव स्टेन्ड लालायनाय हान्जानि आदर्श नीतिखौ लानानै बिथांमोना होदों, खिन्थु बिनि गेजेरावबो जों पजिटिभ मोनसे लामा लानानै जोङो दिनैबो
14टा दल संगठन बर' हारिनि बर' थुनलाइ आफाद बारग' BLT बारग' NDFB हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद गासैखौबो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायदों बयनिबो मतामता बेनो जे बर' हारिया खौसे आवगायलांनांगौ जे जोंनि आत्मनियन्त्रण सेल्फ डिटारमिनेशननि जे मोनसे अट'नमि मोनबाय BTR बे 6 सिडुलखौ जोङो मजबुतै आन्चलिक शक्तिनि गेजेरावनो सामलायलांनांगौ आरो राष्ट्रीय दला जेरैबायदि जेराव मदद होनांगौ होगोन जेरैबायदि जों काउन्सिल सालायनायाव थाखा फैसा रां रुफा फाइनेन्सियेल जिखिनि दिल्ली आरो दिसपुरा रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ मावफुंगोन दा बेखायनो जोंनि आपिला बेनो जे जाहाथे दान्थे बिदान्थेनि गेजेराव जाहाथे आक्रमण आरो प्रत्याक्रमनि गेजेराव खौसेथिनि आधारा जेब्लाबो थायो आरो फैबाय थानाय 15 आगस्टनि उन सिगां बर'नि मोन 14 आफादफोरखौ लानानै फिन जों सावरायफिनगोन मोन्नैबो हान्जानिसिम जोंनि मेसेजआ क्लियार जे बबेबा नङा बबेबा स्तराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायफिनलायनायनि परिबेस खालामलायनो हायो नामा आरो बे परिबेसखौ बिल्डआप खालामनायनि थाखाय बयबो जाहाथे पजिटिभलि लालायलायोब्ला आरो 30टा गुबुन गुबुन हारिनि दल संगठनफोरखौ लानानै जे CCBTR आफाद दङ बिथांमोनजोंबो जों सावरायगोन दा बेखायनो आपिला जेब्लाबो थागोन मिडियायाव जि आपिल बास्तबावबो बेनो आरो टेबोलावबो बेनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुंनायनिख्रुइ प्रेक्टिकेलि बांसिन खामानि मावो आरो प्रेक्टिकेल फिल्डआव खामानि मावनो थाखाय दैदेनगिरिफ्रा मोननै दोलोनि दैदेनगिरिफ्रा टपमोस्ट लिडारफ्रा जुदि बयबो एग्रिब्ला बिथांमोना आवगायबोनांगौ जों अलवेज रेडि आरो बे खोथाखौनो आं बुंबाय जे मोननै दोलोनि दैदेनगिरिफोरनियाव बा मोनथाम दोलोनि दैदेनगिरिफोरनियाव बिनि बिबाना बिसोरनि कर्टआवसो बांसिन थागोन खारन बिथांमोननि नीति आदर्श बिथांमोननि दोलोनि सिद्धान्तआ मा बुङो बे नीति आदर्श दोलोनि सिद्धान्तनि सायाव सोनारगोन आरो कुनु क्षमता केन्द्रिक कुनु माने हिसाब निकासनि कन्डिशना फार्स्टआव प्रायरिटि फैनाङा फार्स्टआव सावरायनाया जाग्रोनांगौ बिनि उनावसो बाकी हिसाब निकास बाकी फर्मुला एजेन्डा खोथाया फैगोन गोजोन्थों Bodoland menhang-hang Serbalai hang-hang Ayo serbalai hang-hang Shukti zahang-hang Birgolang hang-hang Ayo birgolang hang-hang Deglai बैसागुआव सुक्ति जाबा दादा थबाय थुसिब्लाबो लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं Bodoland menhang-hang Serbalai hang-hang Ayo serbalai hang-hang सारै होस्रि खावै खावै बैसोआ आधा बारग'लांबाय गामि गिदिं गिदिं लेक्सार होदिं होदिं हिनजाव लानो नोङो बावगारलांबाय सोमावसारै सारै होस्रि खावै खावै बैसोआ आधा बारग'लांबाय गामि गिदिं गिदिं लेक्सार होदिं होदिं हिनजाव लानो नोङो बावगारलांबाय नाथायबा हले देग्लाय बोसोराव जुलिखौ हले खांथारगोन आं गोसोम जा गुफुर जा सोमज्रो जा गोमो जा लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं Bodoland menhang-hang Serbalai hang-hang Ayo serbalai hang-hang